गाहाय मंत्री उज्ज्वला बिथांखि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय लानानै फैदों बे समाव मोनसे गोदान खौरां। सरकारा सोलायबाय साबसिडिनि नेमफोर। बे बारनिफ्राय बोसोराव गं-गु नङा गं-ब्रैल' मोननो हासिगोन गाहाय मंत्री उज्ज्वला बिथांखिनि गेस सिलिन्डार। नंगौ, बे समाव लाना फैदों उज्ज्वला बिथांखि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गोदान खौरां। सरकारा साबसिडिनि नेमफोरखौ सोलायबाय। नोंथाङा बे बारनिफ्राय गं-गु नङा बोसोराव गं-ब्रैल' गेस सिलिन्डारखौ साबसिडि मोननो हासिगोन। सरकारा गाहाय मंत्री उज्ज्वला बिथांखिनि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गिदिर सोलायनाय लाबोदों। नोंथाङाबो जुदि बे मुलाम्फाखौ मोनो अब्ला बे रादाबा थारैनो नोंथांनि थाखाय। बे बारनिफ्राय मुलाम्फा मोनग्राफोरा गं-गु सिलिन्डारनि सोलाय बोसोराव गं-ब्रै सिलिन्डारल' सोरखारि अनसुंथाइ मोननो हासिगोन। हादराव मिरु सरकारा नाजावबाय बे गोदान सोलायनाय नेमखान्थिफोरखौ, जायनि जाहोनाव निखावरि हांखोनि गाहायाव थानाय नखरफोरा गं-ब्रै सिलिन्डारखौ बाहायखांनायनि उनाव गासै हाथाइ बेसेनखौ साबसिडि गैयै रेट होनो नांगोन। बोसोरनि गिबि गं-ब्रै सिलिन्डारावल' कास्टमारफोरा 300 रांनि साबसिडिखौ मोननो हागोन। मख'नो गोनांदि सिगाङाव बे बिथांखिनि गं-12निफ्राय गं-गुसिम सोलायदोंमोन आरो दा साबसिडिनि सिलिन्डारखौ खमायनानै गं-ब्रै खालामनाय जाबाय। मानोना गेजेर सानजा हादराव दावराव-दावसि एबा दाङाबाजि जानायखौ नोजोर बोनानै भारताव संग्रा गेसखौ लानानै जिंगासिनाया बांनो हमदों। जाउनाव आथिखालाव मोनफ्रोमबो मुवा बेसादनि बेसेना बांनो हमदों। हादराव संग्रा गेसनिफ्राय लानानै पेट्रल, डिजेल आरो लोगोसे जिउ खुंनाय राहायाव बाहायनाय बेसादफोराबो बांनो हमदों हादराव। नंगौ, बे समाव लाना फैदों उज्ज्वला बिथांखि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गोदान खौरां। सरकारा साबसिडिनि नेमफोरखौ सोलायबाय। नोंथाङा बे बारनिफ्राय गं-गु नङा बोसोराव गं-ब्रैल' गेस सिलिन्डारखौ साबसिडि मोननो हासिगोन। सरकारा गाहाय मंत्री उज्ज्वला बिथांखिनि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गिदिर सोलायनाय लाबोदों। नोंथाङाबो जुदि बे मुलाम्फाखौ मोनो अब्ला बे रादाबा थारैनो नोंथांनि थाखाय। बे बारनिफ्राय मुलाम्फा मोनग्राफोरा गं-गु सिलिन्डारनि सोलाय बोसोराव गं-ब्रै सिलिन्डारल' सोरखारि अनसुंथाइ मोननो हासिगोन। हादराव मिरु सरकारा नाजावबाय बे गोदान सोलायनाय नेमखान्थिफोरखौ, जायनि जाहोनाव निखावरि हांखोनि गाहायाव थानाय नखरफोरा गं-ब्रै सिलिन्डारखौ बाहायखांनायनि उनाव गासै हाथाइ बेसेनखौ साबसिडि गैयै रेट होनो नांगोन। बोसोरनि गिबि गं-ब्रै सिलिन्डारावल' कास्टमारफोरा 300 रांनि साबसिडिखौ मोननो हागोन। मख'नो गोनांदि सिगाङाव बे बिथांखिनि गं-12निफ्राय गं-गुसिम सोलायदोंमोन आरो दा साबसिडिनि सिलिन्डारखौ खमायनानै गं-ब्रै खालामनाय जाबाय। मानोना गेजेर सानजा हादराव दावराव-दावसि एबा दाङाबाजि जानायखौ नोजोर बोनानै भारताव संग्रा गेसखौ लानानै जिंगासिनाया बांनो हमदों। जाउनाव आथिखालाव मोनफ्रोमबो मुवा बेसादनि बेसेना बांनो हमदों। हादराव संग्रा गेसनिफ्राय लानानै पेट्रल, डिजेल आरो लोगोसे जिउ खुंनाय राहायाव बाहायनाय बेसादफोराबो बांनो हमदों हादराव। नंगौ, बे समाव लानानै फैदों गाहाय मंत्री उज्ज्वला बिथांखि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गोदान खौरां। बे बारनिफ्राय बोसोराव गं-गु नङा गं-ब्रैल' मोननो हासिगोन गाहाय मंत्री उज्ज्वला बिथांखिनि गेस सिलिन्डार। मानोना गेजेर सानजा हादराव दावराव-दावसि एबा दाङाबाजि जानायखौ नोजोर बोनानै हादराव संग्रा गेसखौ लानानै जिंगासिनाया बांनो हमदों। जाउनाव आथिखालाव मोनफ्रोमबो मुवा बेसादनि बेसेना बांनो हमदों हादराव।